हाय जोंनि बर' कालचारेल पारफर्मेंस काउंसिल बे काउंसिलखौ दाफुंनानै होनायाथ' माखासे सम बाबेनलांबाय नाथाय दासिमबो जोंनि गेजेराव दाखांनायनि उनाव इएमफोरनो जि आयदाफोरखौ बा डिपार्टमेन्टखौ जोङो रानना होनांगौ बा रानलायनांगौ बेखौ जोङो रोखा खालामथ'वाखैमोन। दा जोंनि रायलायनाय बायदियै दाख्लै जोंहा एग्जिकिउटिभ काउन्सिल जाखांबाय गुवाहाटीयावहाय बाहाय जों थांखि लाखानाय बायदियै गाबोन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे 5 जुन बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' कालचारेल पारफर्मेंस काउन्सिलनि जि मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल बेनि इएमफोरनो डिपार्टमेन्ट बा आयदा रानना होनायनि बिफान रानना होनायनि बाथ्राखौ जों रायलायखादोंमोन। ओंखायनो दिनैहाय आङो on behalf of the बर' कालचारेल पारफर्मेंस काउन्सिल चिफ हिसाबै आङो दिनैहाय जोंनि इएमफोरनि डिपार्टमेन्टखौ एनाउन्स खालामनो थाखाय आवगायनाय जाहैबाय। दा गुबैयै आंनि आखायाव थानाय बा चिफनि आखायाव थानाय डिपार्टमेन्टफ्रा PWD आ थागोन। बेजों लोगोसे माखासे जायखौ एनाउन्स खालामनाय जानाय नङा बे डिपार्टमेन्टफ्रा थाजोबनाय जागोन। दा गुबैयै जोङो आरो सानै जोंनि चेयारमेन आरो डेपुटि चेयारमेन बिथांमोनखौ जोङो बुंनो थाङोबा माखासे डिपार्टमेन्टखौ बिथांमोनखौबो नायहोनो साननाय जादों। बे हिसाबै बिथांमोननो जोङो डिपार्टमेन्ट नायहोनो नागिरनाय जादों। गुबैयैहाय बे खामानियाथ' मोनसे समाव बेखौ आंनो सामलायनांगोन, बिथांमोनखौ नायनायल' जागोन। दा बे चेयारमेन बिथांनि आखायाव जोङो दोननो नागिरनाय डिपार्टमेन्टफ्रा बावहाय PNRD आरो फरेस्ट हाग्रा बिफान आरोखि PNRD पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट आरो फरेस्ट बेयो जोंनि चेयारमेन बिथाङा बेखौ नायगोन। बेनि उनाव डेपुटि चेयारमेन नामखौबो बुंनांगोन ना? जोंनि चेयारमेन गाम्बारु मुसाहारि बिथांनि आखायाव PNRD आरो फरेस्टआ थागोन। बेनि उनावहाय सृजन बसुमतारी डेपुटि चेयारमेन बिथांनि आखायाव थागोन जोंना बावहाय फिसारिज एन्ड आरबान डेभेलपमेन्ट एन्ड टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिं बे डिपार्टमेन्टखौ बेयो नायगोन। बेनि उनावहाय डेपुटि चिफ श्री रमिय नार्जारी बिथांनि आखायाव थागोन ससियेल वेलफेयार हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो बेनि उनावहाय मिउजियाम आरो आर्किअलजि बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ डेपुटि चिफ रमिय नार्जारी बिथांनि आखायाव थागोन बियो। बेनि उनावहाय अनिल बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन अनिल बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन एजुकेसन आरो लाइब्रेरि सार्भिस बे बिफाना अनिल बसुमतारी आखायाव थागोन। बेनि उनाव अमिय कुमार बसुमतारीनि बिथांनि आखायाव थागोन माइनर इरिगेसन आरो लैंड रेवेन्यू बे डिपार्टमेन्टआ अमिय कुमार बसुमतारीनि आखायाव थागोन। बेनि उनावहाय बिनोद बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन WPT एन्ड BC आरो ट्राइबेल रिसार्च बे डिपार्टमेन्टआ थागोन। बेनि उनावहाय श्री प्रदीप स्वर्गियारी EM बिथांनि आखायाव थागोन एग्रिकालचार आरो मार्केट एन्ड फेयार्स बे डिपार्टमेन्टआ प्रदीप स्वर्गियारीनि आखायाव थागोन। बेनि उनावहाय प्रणब बर' EM बिथांनि आखायाव थागोन कालचारेल एफेयार्स एन्ड टुरिज्म बे डिपार्टमेन्टआ प्रणब बर'नि आखायाव थागोन। बेनि उनावहाय मथुरा बसुमतारी EM बिथांनि आखायाव थागोन एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेरिनारि आरो लोगोसे कअपारेसन बे डिपार्टमेन्टआ थागोन। बेनि उनावहाय महिपाल बर' EM बिथांनि आखायाव थागोन वाटार रिसार्च एन्ड सइल कनजारभेसन। बेनि उनाव जयकान्त बर' EM बिथांनि आखायाव थागोन स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार एन्ड वाइडेन मेजार्स
बे डिपार्टमेन्टआ बिथाङा सामलायगोन बेखौ नायगोन बेनि उनाव दशरथ बर' EM बिथांनि आखायाव PHE पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो बेजों लोगोसे फुड एन्ड सिभिल साप्लाइ बे मोननै बिफानखौ बिथाङा नायगोन बिनि उनाव श्री राजेश सरकि EM हाइलाकान्दिनिफ्राय बिथांनि आखायाव कटेज इन्डास्ट्रि आरो ट्रेन्सपर्ट बे मोननैया राजेश सरकि बिथांनि EM बिथांनि आखायाव थागोन दा जोंनि गेजेराव माखासे डिपार्टमेन्टखौ लानानै एसे गावबागाव मोजां मोननाय मन पसन्द बे डिपार्टमेन्टखौ मोननो बयबोथ' लुबैयो नाथाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गासै 34 डिपार्टमेन्ट दं आरोखि बे 34 डिपार्टमेन्टखौ जोङो जेब्ला ब्रेकआप खालामलायो दा जोङो चिफनिफ्राय हमनानै जोंनि EMफोर आरो चेयारमेन आरो डेपुटि चेयारमेन गासैखौबो लानानै 14सा जाखायो दा 14सानि गेजेराव जेब्ला रानो गासै 28 डिपार्टमेन्ट थांखायो राननायाव आरो डेपुटि चिफजों मोनसे बारा होखानाय जादों बे हिसाबै 29 थांखाबाय 29 थांबायबा बेसेबां थाबावो 34 जानो थाखाय मोनबा थाबावो दा मोनबायाव ओरैनो फिसा माखासे डिपार्टमेन्ट नामा गोलावबाबो खामानियाव माखासे डिपार्टमेन्टफोर दङ जायखौ आथिखालनि काउन्सिलफ्राव खामानि मावनायाव एसेबां माने नोजोर गोनां बायदि नुवा आरोखि बे डिपार्टमेन्टफ्रा दं दा ओंखायनो बयहाबो गावबागाव चुइस थायो मोजां मोननाय थायो लुबैयो बे सैथो बाथ्रा नाथाय बयनिबो लुबैनायजों खारफाजोबनोबो हाया डिपार्टमेन्टआ आरो जिहेतुके अट'नमास काउन्सिल स्टेट एक्टनि आन्दाराव जि अट'नमास काउन्सिलखौ दानाय जादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव डिपार्टमेन्ट राननायनि जे हाबाफारि बे गोहोखौ चिफनि आखायाव होनायाव आङो बे पावारखौ बाहायनानै दिनै बेखौ एनाउन्स खालामनाय जाबाय आरोखि दा सोरहाबा एसे एनै माबा थानो हागौ खिन्थु बे गिदिर बाथ्रा नङा जि मोनसे खामानिफोरखौ जों मावलायलायगोन बयबो सावरायलायनानै मावखानांगोन आरो जोंनाव जेसेबां रां एल'केसनफोर फैगोन बेखौ जोंनि गेजेरावनो रायलायनानै डिसिसन लानानै बेकआप खालामनानैनो जोङो रानलायनानै मावखानांगौ जायो आरो जि खामानिखौ मावगोन पाब्लिक इन्टारेस्टआवनो सुबुंनि मोजांनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजानि मोजांनि थाखायनो जों मावखानांगोन गुबैयैहाय धुबुरीनिफ्राय तिनसुकिया सदियासिम जोङो जोंनि एरिया अपारेसना सेटेलाइट कनसेप्टआव जि जोङो मोनदोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेनि मावनो गोनां खामानिया जोंना गासै बुंनो थाङोबा दा 22 गं जिल्ला बे 22 गं जिल्लायाव रायजो जानाय बर'फोर न'खर गामि बेखौ नायनांगौआ जोंनि दा बिबान जानानै फैदों आरो बे मोनसे चेलेन्जिं खामानि दा जोङो नाजालांगोन आरो गोदानबो जाहैबाय आरो बाजेटआ रांखान्थिनि जि बाजेट बेखौ जुलाइआवसो हमनाय जागोन जुलाइ दानाव हमगोन बेनि उनावसो जोंनि काउन्सिलाव राङा हाबफैगोन दा जोङो खामानि मावनायनि जि मोनसे रां बाहायनानै बा मावनो बा जोङो स्किम लानांगौमोन बे स्किमखौ जों लानो हागोन खिन्थु दा जोङो खामानि मावहोथ'नायनि जि मोनसे माबा वार्ड अर्डारफोर नांगौ बे जाथ'नाय नङा आरोखि दा बयहाबो डिपार्टमेन्टनि उनावहाय डिपार्टमेन्टखौ लानानै बिफानखौ लानानै बयहाबो सानखानाय थायो नालाय बबे खामानिखौ हमनांगोन धुबुरीयाव बबे गामिनि थाखाय मा हमनांगोन बबे ओनसोलनि थाखाय मा हमनांगोन बा बङाइगावआव ओजोंहाय बरपेटायाव आरो बिदिनो नलबारि कामरुप दरं आरो बिदिनो फैबाय जोंनाव नै लखिमपुर आरो जोंनि धेमाजि तिनसुकिया बेनि उनावहाय डिब्रुगड़ आरो शिबसागर गलाघाट आरो नगाव मरिगाव हजाय गुवाहाटी साउथ कामरुप गवालपारा बेफोर जिल्लानि थाखाय बयहाबो साननांगौ थाबाय मावनांगौ थाबाय सासे EMआ गावनि समस्तिनि बाथ्राल'सो साननानै दा खामानि मावनो हानाय नंला बेयो राइट फ्रम दा धुबुरी टु सदिया तिनसुकियासिम जोंनि बर' गामिफोर आरो बर' न'खरफोरनि मोजांनि थाखाय मा मावनानै होनो हायो बबेखौ मावोबा मोजां जागोन आरो जोङो जोंनि गांनाय उखैनाय जों जायखौ दाबि खालामनानै लाबोदों बा मोननाय जाबाय दिनैहाय बेफोरखौ मावफुंनायनि जि मोनसे हाबाफारि बेखौ जों लालांनो हासिगोन दा ओंखायनो डिपार्टमेन्टआ जाय जेखौ मोनबाय बेखौ सिनसियारलि मावगोन होननानै आंहा फोथायनाय दं जोंनि EM बिथांमोननि सायावहाय बिथांमोनहा मानोना मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों फैनाय साफा दैदेनगिरिखा बयबो बुजिगौ मोनथिगौ बेखायनो बिबानखौ लानानै खामानि मावनायाव रावबो गोसो माने बायनाय नङा बा गोसो होसारनानै मावनानै जाफुंहोगोन बेखौ आंहा फोथायनाय थाबाय जिहेतु जों खोनाबाय थाबोदों जे जोंनि नैबे अट'नमास काउन्सिलाव आरोबाव
गोदानै जिएम एबा सोद्रोमाफोर सायख'बावगोन होननानै जों सानो जिहेतु थारैनो सायख'मारोब्ला माब्ला सायख'गोन आरो साबेसे सायख'गोन बिनि माबा फिननायाव बेखौसो आं बुंनांगोन साननाय दङ आरो जोङो नंगौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै दाफुंनांगौब्ला बेथ' इन्ट्रिम काउन्सिल बेखौ जों दाहैनोबो हायो माने दायाबासिनो जों दा जि दङ बेजोंबो जों आवगायलांनोबो हायो बाथ्राया जाहैबाय जोङो सानदों जोङो जोंनि WPT आरो BC आरो एजुकेसन मन्थ्रि डक्टर अनस पेगुजोंबो जों रायज्लायबाय बिथाङा बुंदों बिथाङाबो माखासेबा जोंखौ साजेस्ट खालामदों रायज्लायनानै थिग थाक खालामनानै जुदि हायो बेखौ माने मावफुंनांगौ आरो उसुबिदा दङबा बे नोंथांमोननि रायज्लायनानै नोंथांमोना मा खालामो बेखौ जोंनो बुंदों आरोखि आरो बाथ्राखौ जों नैबेखौ बिजिरना नायदों जे जोंनि गेजेराव माखासे आफादफोर थाबाय जेरावहाय आरो वमेन रिजार्भेसननि खोथा दङ जेरावहाय बेफोरखौ गासिबो गोरोबनांगौआ जों गाबोननो लिस्टोब्रबनोबो हानाय नङा जोंहा रायज्लायनांगौ थाबाय माखासे जोंनि सोमावसारारि आफादफोर बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिहेतुके फैफानाय जादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो दा बिटिआर एकर्डनि थामथि बर' गोजोन गोरोबथा बेनि सागानगिरिफोर आफाद बिसोरजोंबो जोंहा रायज्लायनांगौ थाबाय ओंखायनो बेफोर गासैखौबो नायजोबनानै जोङो जि मोनसे फारिलाइ गथायगोन GMनि थाखाय जेनेरेल मेम्बारफोरनि थाखाय बे सम लागोन बेयो ओरैनो रायज्लायनाया मानसिफ्रा खोब स्पिडआव रायज्लायदों होननानै खोनादों आरो एसे बबेबा माने नोंथांमोननि हयथ' चेनेलावनो जानो हागौ एसे बुंलायग्रोनानैबो लानाय बायदिबो रादाब आंनाव फैदों खिन्थु साननाया थादों बे गाज्रि नङा साननाय थायो बे साननायखौ एक्सप्रेस खालामदों खिन्थु सैथो बाथ्राखौ आं बेखौनो फोरमायगोन जे जोङो दिनै जेनेरेल मेम्बार जि थिसननायनि खामानि बेयो माखासे सावरायनो गोनां दंबावो रोखा जानो गोनां दंबावो सम लाबावगोन बेखिनिखौ आङो नोंथांमोन